guys, Dian family vlogaव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। लोगोसे आंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो उनफ्राव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ टइटनो दाबायनानै होदो। थोदो बिदिब्ला जों मोनसे खामानियाव थांसै। फैसा आरो आंजों थालिर लानो थांसै दिनै सेकेन्ड टाइम टुडे। फैसा केमेरामेन न फैसा थेलायानार आं थेलाखौ नारगोन केमेरामेना थेला थ' थालिर लायनो थांसै। केमेरामेना थाबायखानो हाया नङा, माला मोनहैबावगोन, एसेबां गोजान दंबावो। बिसानि बारिया जि मोजां मालाया, साफा क्लिन। जोंहानि थालिर बागान। इस माखौ जोलाबायखो आथिङा। जोंहानि थालिर बागानाव दिनैबा बेसेबां ओंखारो नायनोसै। हाबलांनोसै थालिर बागानाव। एसे ओंखारो दिनैबा। थांनोसो होदों। जोंहानि बागाना फिसा बागान। नैथि खेब थालिर दाननो फैदों नामा जों? टुडे and थालिरखौ cutting today. थालिरखौ cutting today. बै थालिरखौ मा जाबाय? दावा जाबाय? मोनबायना? बेखौथ' न'आवसो जानांसिगोन। न'आव जानांसिगोन। ओइ बे माबायाबो दांसेयाबो राबाय खोमा ना? ओइ बेयो रानाय बायदि नुदों आं। बे गोरलै ओंखारबासो एसे बुरजा ओंखारबासो गारिजोंसो लांनांगोन ना गाबोन। दंफांखौबो दानना साफा खालामखानोसै। जाजोब्बायनो माथो आखिसेखौ। इनै आखिसेखौ जाजोब्बायनो। गोथांखौनो जादों नै। बादामालिसो जादों खोमा। बादामालिसो जादों ना मायासो जादों? कासाखै खायसे। आयौ मा बादामालियासो जादों ना दाउआसो जादोंबा? बेबो जाबाय।
जाबाय बेयावनो जमा दोन नङाबा दा बावलांगोन नों साफा खालामखाबायसोन उनाव खालामोबाबो जासिगोन ना दे गांनैसो बिलाइ गोदानखाना दोन दा आरो नांगोन ना जागोन दे ओइ दानस्रिजोब्बाय दानस'जोब्बाय बेबो गोरा नङाना ओइ बे गोरा माबायदि थालिरानो मोजां नङा बै लाइना आरो गैयानो गैयानो साफा खालामखाबाय नै खनसेयावनो जाबाय दे दानियाबा दंफांखौ दानखांनानै दानबानो जायो लांदां खालामबाय गोरलैखौबो दानजोब्बाय एक्सपार्टद्राय नालाय थालिर दानग्रायाबो आरो बे गोथां नालाय गिलिर जायो गैलानो खोमा माथो बारा ना आंनावसो नांफैनोसो आंनावसो नांफैनो नागिरदों थोदा फिसाथो जाबाय थालिर दाननाया आइला मुलुदों मारलै हा रायाखैनो खोमा मा राया रादों फैसाया थालिर रोगागासिनो थगायब्ला आंखौ लांहोनानै फैसाया लांनो नागिरदों मा थगायबाय आं दे थगाया दे नै आं बैखौ लानोसै सिखायालाय सिखा जोंहा फैसाया थालिर रोगाना दो उपाय गैया मा उपाय गैयालै मिटिं नायनो हांनायनि बर' थुनलाइ मिटिंनि नायनो हाङोनो फैसाया थालिर फाननानै फैसानि बागान थालिर फैसाया मेला थालिर मोनबायलै मोनसेल' लांगोन आरो इथिं गैला खोमा इथिं मोनहैबाय मालाबानो
Ile. Kan kaini ada bau dong. Ibe मोजां गोरा ओंखायनो गिलिर थांदो लांदो आं नागिरनोसैलै आरो उदांसे आरो बहा दंबावो थिं गैला बेल'सै बेखौ लांनि आं दिखांनो हागोन नायनायनि इयो गिलिरथार बियो आं हानाय नङा बियो गिलिरथार आं दिखांनो हायासै गैलाना बिनिफ्राय नुनासैथ' आं नुवासै ओइलाय ओइ बिलाय आगोल मोननैखौबो गैलाना बेनिफ्राय एसे बुरजा ओंखारबाय दिनै 1 2 3 4 5 6 7 बेजों 14थामोन दाउ जाजोबबायना बेखौ न'आव जासिगोन ना इनि दाउआ जानानै खियानो दं दाउनि मादि गुद्रायो जाखोन्दाखौ दानखानानै गारलांखाबालाय बेखौ गारखानो गाज्रि सिङाव मोजां मोसौआ जागोन दे बे ओइया सिङाव मोजां दं मोसौआ जागोन होननायखाय जाखोन्दाखौबो लाजोब्बाय गगा मोननानै माथोआनो जाला बोरैबा जाजोब्बाय आरोबावसो मिटिङाव थांनो ओंखारबावदों गुसुआव आरो दंबावो दा लाजोबदो तेर'था आं आरो गोथांखौसो नांगौ खोमा होननानै गोथांखौसो माबादों गोरान नालाय गारहरबाय जाया आरो बे आंनि खामानि मावनाया मोनसेबो जाया जाबायबाथ' मेंबाय थुदु जेन तेन दानना लाबोबाय खस्थ' मस्थ' खालामदों